मानि थाखाय जों दिनै बे आलारि बाथिखौ सावदों जोंहा मोनसे मिनिं दं जोंहा मोनसे थांखि दं जोंहा दिनै जोंखौ जेसेबांखि गुबुन हारिया बा गुबुनफोरा जोंखौ नासयदों दिनै जोङो एक्स एनडेबि इउनाइटेड फरमआ नैबे बरबरि हालामाव थानाय बाथौ थानसालियाव दिनै जों आलारि बाथि सावदों जों जायनि जाहोनाव मानि थाखाय सावदों दिनै जोङो देरनाब्ला सार रन्जन दैमारि सारनि मुङै जों दिनै नैबे आलारि बाथिखौ सावनाय जादों मानोना जों दिनै जोङो सारनि थाखायनो जोङो दिनै जेसेबांबा दुखु खस्थ'खौ जोङो सहायनानै फैबाय जोङो एनडेबिआ दिनै 34 इयार्स नांनानै फैनानै दिनैसिम जोंनि जि मोननांगौ मोनफुङाखै जेसेबां जोंहा जेलाव थानाय जोंनि सारमोन बिथांमोना गबोआखै आरो बिथांनि मुङैनो दिनै जों आलारि बाथिखौ सावनाय जादों दिनै थानसालियाव नै बरबरि आनसलिक बाथौ थानसालियाव जों दिनै आलारि बाथिखौ जोंथि माथि जों फोजोंदों मानोना गाबोननि उनाव थांगासिनो दङ जोंहा देरनाब्ला सारा माने हियारिंनि मुङै बा मोजाङै न'आव सफैयो आरो लोगोसेनो जोंनि जेसेबांखि एनडेबि जेसेबां केडार लिडार्स गासैबो जोंनि बे बिटिसिआव बा बिटिआरआव फैनानै आलो गोजोनै जोङो लोगो मोनलायलायगोन होननानै जों सारनि मुङै जों दिनै नैबे मोनाबिलिनि आलारि बाथिखौ सावनाय जादों मानोना जों दिनै जोंसो गोजोनै दं मानो होनोब्ला माखासे जोंहा दिनै लिडार्सफोरा केडार्सफोरा दिनै दासिमबो जोंनि बे उदां अख्राङाव मोनफैयाखै ओंखायनो बे आलारि बाथिखौ जों सावदों सारमोननि मुङै जेन सेन्ट्रेल जेलाव दं बिथांमोना गाबोन सप्तानि गेजेराव जेन जेलनिफ्राय न'खरसिम आलो गोजोन मोनफैयो लोगोसेनो जोंनि एनडेबि केडार्स लिडारफोरा फैनानै गासैबो आलो गोजोनै जोङो लोगो मोनलायगोन होननानै आं दिनै नैबे आलारि बाथिखौ जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि जानानै बेखौ जोङो दिनै आलारि बाथिखौ फोजोंनाय जादों आरो लोगोसेनो जोङो जोंहा जेसेबांखि आरो दंबावो गुबुन जायगायाव बिथांमोनखौबो जोङो मोनफैगोन होननानै जों दिनै नैबे थानसालियाव आलारि बाथि सावनानै कामना खालामदों थेंक इउ